दायो इन्दि एम्फौ नायनि आरोना बे जाबाय इन्दि एम्फौ आयं बुरैजों लादों आरोना बिसोर सानैजों इन्दि लाथा एम्फौ होनो नामा बेखौ लादों आरोना बिसोरो फिसिदों बेखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों देखायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दायो दंफैयो आङो न' सिङाव आरोना नै इन्दि एम्फौ जिथुनाखि आलायना दोननाय बे खाथियाव दंफैखायो आङो नोंथांमोननो देखायनि एक्सुवेलि दासो बिलाइ गोदान होदोंनो आरोना आं एसे सिगाङाव फैनायबा एक्सुवेलि मोजां नुगौमोन नोंथांमोना दायो बारा एम्फौखौ नुनाय नंला दासो बिलाइ रोजा होदों आरोना नै दासो मानखांगासिनो दं नै ओरैबायदि बुरजा दं आरोना नै गोबां दङ खिन्थु दासो बिलाइ सायाव होदों आरोना नै सिंनिफ्राय नुगोन आरोना नै दा मानखोगासिनो दं नै सायाव बिलाइ होबाय नुलालै दा मोजां खालामदा मोजां नायनो होब्रा आरो ओइखि नायाव बेसे एम्फौ दंबावो बिथिंबो दं आरोना बे दान्दा मोनसे एम्फौ लादो बिमाफ्रा नै आयं बुरैयानो आरोना बेबायदि एम्फौ लानानैनो फिसा फिसौ फिसिदों गाबोन लेखा समफोर लेखा गाबोन पावटेन समनिया कलम बेबायदि जोङो फिसा फिसौनो होनानै जोङो बेबायदि आरो दाउ अमा फिसिनायाथ' बियो गोजाननि खोथासै इमान हाजार हाजार फिसिनानै जोङो फिसा फिसौखौ जोङो आरामसे जोङो गोसो बायदि जों फिसा फिसौखौ जोङो फरायनो होदों आरोना फरायनो नाजागासिनो दं माने गोसो बायदि जों दा एसे खस्थ' खालामदों गस्ला जि जोमनो मोनला फिसा फिसौनि थाखायनो लांथि लुंथि जाजोबलांबाय एक्चुअली गोदोनि बुरैफ्रा बिराद इन्दि एम्फौ लायो आरोना बिसोरो लायो जोङो बिदिनो सोलिबोनाय बिसोरो गिदिं माने एम्फौखौ बेसे मोजां आनन्द जाथों होननानै जोङो माने एकदम आलायजोबना होबाय आरोना न' गंसे माने जायगायानो जाला ओरैबायदि एम्फौ फिसिदो जोङो गोबां एम्फौ फिसियो आरोना बिसोरो रावनिबो थाखाय नङा दाय फिसा फिसौनि थाखायल' नाजागासिनो दङ जोङो गोबां दं आरोना जेनेबा माबाया अजाया ओंखाराखै अजा ओंखारनाया होनोना अजाया मैया ओंखारदों दिनै जाफुनाय जाबाय दा बिलाइया गैला दा बिलाइ नागिरनांगौ नै दा थांलायनोसैसो बिलाइ नागिरनो संगाले सोरनाव मोनगोन सोरनाव मोनाबा गोबोरखि मानि गारला लायनोसै दा ओरैबायदि आरो हासुदै गारलानाबाबो लाना फैनोसै मा खालामबावनो उपायथ' गैखाया उफाय गैयाथ' आरो फिसिबाय नालाय नंगौना नङा नंगौ बिराद खस्थ' खालामना फिसियो आरोना इन्दि एम्फौ फाननाबोथ' फैसा मोनो आरो फिथोबखौबो फाननाथ' फैसा मोनो मोनो मोननायालाय होमबाबो माथो फिसाफोरनो जुरायनोनो थोआना बे फिथोबखौ न'आवनो लाखियो आरोना माबा बानायनो जोङो लुयो आरो इन्दि खुन्दुं लुनायखौ दा देखायथ'ला बारु इन्दि खुन्दुंखौ लुगासिनो दङ गाबोन देखायनो हागोन र' गाबोन देखायसिगोन दे थावख्रि लुयो इन्दि खुन्दुं जों जि दायो बायदिसिना फोरोंलांनांगौ आरोना उननिफोरखौ दा बिहामजोफोरखौ फोरोंलांनांगौ आरोना जों मावबासो बिहामजो फिसा आइ आफा जोंनि खांनाय बानाय फिसाफोरा गासिबो रोंजोबलांगोन नालाय नुनानै सोलोंलांगोन आरोना बिसोरो ओंखायनो जोङो बेबायदि खामानि आबाद मावना जों देखायगासिनो माने देखायनाय नङा माने मावनानैनो फिसिना बुरै फैबाय दा गोदोनिफ्रायनो सिगांनिफ्रायनो मावबाय थाखायो आरोना बिदि एम्फौ लायो आरोना नुबायना जों माबायदि एम्फौ लादों नै इथिंबो आरोना माने इथिं जायगा थैखाय इथिं होबाय नै ओरैबायदि एभेलेबल आरोना एक्चुवेलि दासो बिलाइ गोदान होदो आरोना नै ओंखायनो दासो मानखोगासिनो दं नै दासो मानखोगासिनो दं मा खालामनो जायगायानो थोलाबा न'आनो नैथिंबो आरोना दाना मोनसे माखासे मोनबाय होनदों अबाव दोन्दों मोननायखौ नै मोननाया दोनदों दाना मोननै मोनथामखा आरो नायैनो जाबथामनै जाबनाय ओरैबायदि आरोना मोननायखौ माने बस्थायाव खाथुमना सोना दोनदों मानबाय थायो नालाय मा खालामबावगोन हमबाय थानोबो टाइम मोना नालाय ओंखायनो खाथुमना बस्थायाव खाथेना दोनदों नै बिराद खारो आरोना एकदम माने इयाव खारनो हाला आरो इयो मालाबाबो खारनो हाला इयो नै एकदम ओरैबायदि बस्थायाव खाना दोनदों बेखौ माने मालाबाबो गला इयो खाथुमनानै माने एकदम ओरैबायदि खालामना दोनदों आरो नै इयाव जिगाब होदों माबा गय दुखा होदों थालिर खसनि होदों बिदि होनानै दोनदों आरो माने फिथोब थोबबाथाय फिथोबनिफ्राय बरनानै जाजासिगोन आरोना बेखौ दा हरनै हरथाम दोननानै जाजासिगोन फिसा फिसौ बयबो रानना जासिगोनलाय आरो फिथोब लुसिगोन आरोना एम्फौआ एबार सिङाव होबाय नालाय फिथोब लुसिगोन मोननाया बस्था सिङाव सोबाय मोननायखौ ओमफ्राय दा फिथोब लुसिगोन आरोना फिथोब लुसिगोन माने फिथोबनिफ्राय बरनानै फिथोबखौ फाननोबो हासिगोन जानोबो हासिगोन आरोना जानोबो हासिगोन आरो फिथोबखौ फाननोबो हासिगोन आरो फानबाय जोङो माने इन्दि लुयो थावख्रि लुसिगोन
थावख्रि लुनानै जों माने दानाय लुनाय बेबस्था लासिगोन आरो माने न'आवनो मोजाङानो आबाद मावो बाबुमोन मोजाङानो गोदोनि बुरिफ्रासो रोङोलै गोबां एम्फौ लानो आजिखालि बांसिनानो लाबांनो नागिरला आरोना बेफोरखौ बाबुमोन बेनिखायनो बयबो सिखायलायनांगौ सिखायाबा जायाना सिखायाबा जायाथ' आरो सिखायनांगौ दायो मानसिफ्रा नुबाथाय सोलोंगोन ना बेखायनो लानानै देखायनांगौ आरोना बिसिना बिहामजो दङ बिहामजोफ्रा लाया ओंखायनो बुरिफ्रानो लादों किसुमाना रोङाबो जागोन ना रोङाथ' आरो बेबायदि आंनि आइया फिसियोमोन बेबायदि फिसिनानै जोंनि आइया जोंखौ फरायहोदों होननानै जोंनि फिसाफोरा सान्थौ हरथो होननानै जों दिनैसिम माने बेबायदि एम्फौ फिसिना जागासिनो आरो ना मा नंगौथ' आरो जों बेखौनो होनबाय आरो जेनेबा माथो होनबावनोथ' आरो एम्फौ फिसिनानै फानो माबायो बिदिनो जाबोयो आरोना गोदोनिफ्रायनो जाबोगासिनो दं बिसोरो बिदिनो आरो सोलिबोगासिनो दं आरोना एक्सुवेलि बिराद मोजां नुगौमोन आरोना दासो होदों नालाय बिलाइखौ एम्फौखौनो नुवासै बिलाइआ दासो जि होफुदो जोङो होफुदो नै दासो मानखोगासिनो दं आरो दा सायाव फुङाव खेबसे जाबबाय जाजोबलायबाय दा खेबसे नागिरना लाबोलायबाय होलायबाय दा खालामदों फिसा बायदि फिसिनायखौ फिसाखौ मोजाङै जाहोनो हायाबा जोंहा बेसे अखान्थिथ' आरो जेसेनो इन्दि बिलाइ होयो एसेनोसो देरो जायो देरो बिलाइ जाहोनो हागोन इमाननो बिसोरनि उदैयाव माने गाबोननो स्र'बो ओंखारनो हानाय बेनिखायनो जोङो माने खस्थ' बोगासिनो आरो माने खस्थ'नि फिथाइखौ जों मोननांगौ होनना सानदों आरो माने एम्फौआथ' इसेला नंखाया एम्फौआथ' बुरजाना नै खिन्थु दासो मानगासिनो दं मानखोदों जादों बेसे बासिदों आलाय सिलाय जागासिनो एम्फौ मानि एखेबारे मा खालामगोन मा थागोन जादों माने रेस्ट गैयि एखेबारे गैया माने बबेबा जाबखादो लाइनावबो दे मानखो लांबाय थागोन आरो ना इयो मालाय दावखोबाय थागोन आरो ना मानबायनानै जालांबाय थागोन आरो ना मानबायलांनानै बियो माने गोजौआव जाहैबाय थागोन आरो बाय उखुम मुदासिम होबाबो बे थांबाय थागोन माने गोजौआव मानबायलांनो थागोन आरो एसे हागौ उखुम मुदासिम होबाबो बे थांबाय थागोन मानबा बै गाहायनि थाखोखौ माने खोख्लैबाय थानांगोन आरो माने बासिना गारनांगौ जाहैबाय आख' बिसोरनि खि हासुदैखौबोथ' गारनांगौ नङाबाथ' बिसोरबोथ' मोनामना थानो हायाबा थैलांनोबो हानाय ओंखायनो जोङो साफा खालामबाय थायो माने जेसेबां आबदाल खालायनो हायो एसेबांनो माने बियो गावनि गाव देहाखौ मोजां जालांगोन जानायावबो बियो माने फिसाखौ माबायदि खि हासुदै सुनानै फेदेरदों बेबायदिनो बिसोरखौबो फिसा बायदिनो फेदेरदों आरो दा जोङो जेनेबा फार्स्ट टाइम ओंखारनाया माबायदि खालामजेनो जोङो नङा फार्स्ट टाइम माबोरै एम्फौ जायो जेनेबा बे एम्फौआ माबायदि जोनोम जायो जों सुखांना दोनबाय फिथोबखौ जेनेबा फिथोबखौ सुखांना दोनबाय बेयाव सिखिरि ओंखारबाय सिखिरिनिफ्राय दैबाय दैनानै जेनेबा सप्तासे बा 1.5 सप्ता थाबाय ओमफ्राय ओंखारनानै सिखिरि ओंखारबाय बिदै दैबाय बिदै दैनानै बेनिफ्राय आरो मा जालायबाय गोरलै ओंखारलायबाय बे गोरलैखौ जोङो बिलाइ गोरलै होबाय बिलाइ गोरलैखौ गोराखौथ' जानो हाया गोरलैया गोरलैल' होनांगौ माने दिनै एसे गोरा गाबोन एसे गोरा समफोर एसे गोरा होनायावनो माने इयो बिलाइ गोराखौ जालांनो हाबाथाय बिमा जाबाय आरो ओमफ्राय बिमा जाबाय नालाय जोङो माने गिदिर बिलाइ बोरायखौनो होनो हमबाय बोरायबाबो जायो आरोना दा इन्दि बिलाइनि अनगा बेलेग बिलाइखौ जाया नामा बियो जेनेबा इन्दि बिलाइनि अनगा जेरावबो जोङो बिलाइ नागिरना मोनथाराबा जोङो होनो गाम्बारि आरो इफाले जों मा होनो बै खारुं बिलाइ बेनिफ्राय गंगार थाइसुमनि बिलाइ होबावो जोङो उफाय गैयाव होनांगौ जायो आरो ना माने बे इन्दि बिलाइखौ मोनाबा बेखौ होनांगौ जायो आरो ना बिसोरनि जिबनखौ माने बासायना लाखियो आरो माने जिबनखौ माने जोङो बासायना लाखिनो नाजायो आरो माने इन्दि बिलाइथ' मोनबाय थाया नालाय बेफोरखौबो होनांगौ जायो आरो ना होनांगौ जाहैयो माने एफा खस्थ' खालामनानै फिसियाबाबोथ' जानाय नंला जालाथ' आरो इफाले फिसा फिसौनिबो खोथा थायो
गाननाय जोमनायनिबो खोथा थायो लेखा बायदिसिना फरायनायनिबो खोथा ओइ थायो गोलैनायफोरखौ थिखोना बयथिंबो गोलैदो बिरादनो बेनिखायनो माने जोङो एफाग्राब खस्थ' मावनानै माने बे बुस्थुखौ माने बोसोरसे बा जोङो दान्दिसे लायाबानो माने गोसोखौनो मोजां मोना लाग्रा मानसिया गोसोखौ मोजां मोनाथ' आरो लाबाय थानो आरो बे लुबैयोना बुस्थुआ दा फिसिग्रा मानसिया होलायबाय बिलाइ दा मोनायाव माखो होगोन ओंखामानो माने उदैयावनो हाबाथ' आरो माने गोसोआनो बिनि थाखायल' ख्लाब ख्लाब जाबाय थायो मा जादों जायाखै जानाय इखो लोंनाय ना दंखायो ओंखाम सोरबा बेदर फिसा जाबाबो जोंनाव गोसोआवनो फैया माने बेखौल' गोसोखांबाय थायो जों जाहैबाय सानैजों बिजु जालि बिनावसे बे जाबाय आब' जोङो फुंबाय दाबो ओंखाम दैयानो गैया जों जोंना आइ आरोना बियो दिनै जाहैबाय जोङो दाबो ओंखामानो गैया बे एम्फौनि थाखायनो जों जोबोद खस्थ' मावनानै जों बे एम्फौखौ माने फिसिदों जाहैबाय माने आदसा जोंना आइ आरोना बियो ओमफ्राय नैबे आयं बुरि नांगौबा फिसाफोरानो जाथों होननानै जोङो बुहुद माने दिनै फुङाव बे दान्दाखौ सोलायनो जाहैदों गंब्रै दंना गंब्रै ओमफ्राय इथिंबो दंबायो इथिं सयखान हमनानै सयखान दान्दा दं आरो ना फुङावहाय सोलायजोबदों गासिखौबो सोलायनायनि लोगोसे आरो थोस्लाबो जों ओरैजाय एसे माने बै गंसे दान्दाखौ जोङो माने बाहाय बाहायनाय जाहैबाय माने थैखाया आरो ना थोस्लाबियाव जों बेखौ माने फिसाफोराबो हेफ्रासेफोराबा जोङो दान्दा हांथुनो थुनो जागोन होननानै एसे मोजां खालामना दोनदों आरो माने बयबो गोसो गोथारै जाथों जों जानो सानजों फुङाव बोथिसे जानायानो अब्लाबो जोङो फिसानि थाखाय जोङो दा दिनै खेबनै जोङो बे दान्दाखौ सोलायनाय जाहैबाय आरो माने ओरैबायदि जों फिसा बायदि जों अनो माने सानसेयाव खेबथाम सोलायनाय जानांगौ आरो माने खेबथाम सोलायनांगौ आरो ना गोसो बायदि आदारखौ मोजां मोनजायो आरो माने सानसेयाव खेबथाम सोलायनांगौ बिलाइखौ खेबथाम खनथाम माने जोङो खेबथाम सोलायनांगौ दा सोलायनानै बे जोबगोन ना एम्फौआ रोजायै जायो आरो दा बिलानि मोनाबिलि समाव जोङो बिसि सिंनिखौ गायनायखौ बोखायना दोननानै बे सिंनि दान्दाखौ साव होनानै जों बेखौ हराव जाबना दोनगोन होफिनबाय थानांगौ आरो ना बे सिंनिखौ सायाव होनांगौ थाखो जाबलांबाय थानांगौ फिसियोना एम्फौखौ फोरानो गोसो गैयाबा जोङो आबदालखौ लानानै बिदि एम्फौ बिलाइखौ जों इन्दि बिलाइखौ साव जाबै होयो नाथाय बुहुद रोजायै दङ दै एम्फौआनो गोबां दं आरो ना दासो मानखोगासिनो दं सिंनिफ्राय दासो दावगासिनो दं आरो ना नै सिङाव ओरैबायदि रोजा दं आरो ना नै रोजा माने नै बे जाहैगोन बेयाव जोबबाथाय बे माने गोजौआव दावखो सेकेन्डनियाव दावखोलांगोन आरो एम्फौखौ फिसिनाय लोगो लोगोनो माने फिसाखौनो दसे दोनथ'लायगोन आरो माने गोसोखौनो खाङा माने गाइखेर दौनोबो गोसोखौनो खाङा गोदो ओरैबायदि फिसियोमोन आरो ना बांसिन माने इसिबां जोथोन लायो इसिबां एम्फौखौबो बिदि जोथोन लानांगौ जाहैयो ओरैबायदि आरो ना ओरैबायदि अनो जोङो एम्फौखौ अननांगौ जाहैयो माने बेजोंनो गथ' गथाय लेखा फोरोंनाया जों बेजोंनो एम्फौ फिसि जों गथ' गथाय लेखा फोरोंनो गोनां बेनो गाननाय जोमनाय होनो गोनां बेनो माने खेथि मावनायजोंबो थोआ जाहैबाय आरो लोगोसे नुजोबगौमोन रोबाव नुजोबगौमोन दानि जों बिलाइ नायनो गोसो जायोब्ला गाबोनो आरो नुबावगोन गाबोन साबसिन गाबोनो नुबावगोन आरो माने बिलाइयानो गैया जाना दङमोन नै दा लाबोनानै बेसे जों खानानै आनन्द फिसाफोरखौ जाहोबाय नंगौना नङा बाबु नंगौ जादों नै पेटा पुट उदैया देलायलांबाय बिसिना फुस्था जाजोबलायबाय नै उदैखौ बेरसिनसै आरो जागासिनो दा फुस्था जाबालायदों नै जानाया फैगौ गाबोन फुंनि दिनाव जोङो बेखौ रोबां जोङो मबाइलाव जों जेनेबा बेखौ हगारनाय जाहैगोन देखायगोन जाहैबाय आरो ना बियो दै गाबोन दासो दावखोन नालाय बिलाइ जाजोबा गासिखौबो नुगोन आरो ना बेखायनो गाबोन मोजाङै देखायगोन गाबोन फुङाव बियो दा दावखोनानै सायाव थाहैजोबनानै जेब्ला गोजौआव दावखोजोबनानै फिसाफोरा एम्फौआ थाहैजोबगोन ना अब्ला जों नैबे गंसेखौ बोखारनानै मोनाबिलि समाव आरो सायाव होबावनानै बिलाइ होगोन आरो आदसा इन्दि बिलाइ सायाव लांदां जाबाथाय सायाव जाबलायसिगोन आरो ना लांदां जाबाथाय जों गोजौआव आरो दान्दाखौ मानसियाबो खियोनो जायोनो एम्फौआबो बिदिनो खिलाय जालाय मा खालामबावगोन दा होआबाबो उफाय गैया होआबाबो जोंखौ साव होलायगोन ओंखायनो बेबायदि सानबैसे लाखो जेनेबा माबानिफ्राय गोरलैनिफ्राय लायाखैबाबो 15 दिनसो जाबाय 15 दिनसोल' ना बारा सम नाङा ना दाबो नांबावगोन जेनेबा दा आरो मा बुंबावगोन माला जोबगोन बेखौबो गोरोन्थि होनो हाया मानो होनबा दाबो सानथाम सानब्रै सानबाया नांबावगोन जेनेबा एम्फौआबो बे सानबायाव बिलाइ नागिरनानै बिसोरखौ फिसिनांगौआबो साननै सानथामनि बिदैनिफ्राय फिसा गोरलै दङ नालाय ओंखायनो सानसेयाव ओंखारजोबनो हाया जाहैबाय गोमोनाबो
एम्फौ गोमोन ओंखारनायावबो साननै बा सानथामा लागोन सानथामावबो स्र' जाबावा बिदिनो आलाय सिलाय जेनेबा मासे मानै गदाया जायो आरोना गदाय गफाय बिदिनो जायो आरोना माने गदायाबो बेयावनो दोनदों गोरलै आरोना बियो गोरलै दासो नै देरहांदो बिदिबो जादों गोरलैखौ गुस्लायनो हागौया माने बेबायदि गुस्लायनो हायैयाबो थैलांनो हमदों बिलाइनि जाबसिन जानायनि दुखुआव बेस्राफोरा नै मा थैनांबाय थैनांगौ थैयो आरोना बिलाइ रोजा दा सान्दुं गोसाना बिराद गरम बोथोर ओंखायनो थैबाय माने बारा जाबायबा खस्थ' मोनबाय दुखु थैनांबाय आरो थैबाय जाबसिनना दोननाय गरमखाय गोरलैखौ जेनेबा बिदि माबायाव सान्द्रियाव दोनो आरोना बिदिनो गोरलैयाव जोङो सान्द्रियाव जि मोजां दोनो आरो आलाय गोरलै जेनेबा गोरलैथारखौ मा खालामो जेनेबा गोरलैथारबाथाय जोङो बिलाइ गोरलैखौ होनानै पलिथिनफोराव सोनानै बिदिनो मोस्रोमफोरखौ अरगोन होननानै आलायलाबायना दोनो आरो दोननानै बिलाइ गोथार बुस्थु नालाय बिलाइ होगोन गोथार बुस्थु नालाय जेनेबा गोथार बुस्थु होनानै जोङो जोंबो जायो गांनै होनानै बिलाइखौ नोंसोरबो जा होननानै जों होयो आरो जायो आरोना खाथेना दोनो आरोना खाथियावबा जियाव जेनेबा माबानानै जेनेबा खोबनानै दोनो न'नि एम्फौ मा होनो बै माइनाव टिकटिकिया मोनजायै बायदि गथ' गोरलैखौ जेनेखा खालामो बेबायदिनो खालामनानै जोङो माने एम्फौखौबो खालामो आरो माने टिकटिकिया मोनबा हले मासेबो दै एकदम मासेनिफ्राय आरो मोस्रोमा हाबनो गोनांबाथ' हरनि बिथोरावनो आदाय मोस्रोमा मोनबा आरोना जोबखालांदों माने मोस्रोमबो अरनो होनो हाया माने एम्फौ फिसिनायनि गियान होग्रा मोस्रोमा जाया गियान गैया खाखांदोंमोन आरोना खाखांनानै खाखांनानै दोनाबा जोङो माने बे बिदैनिखौ जोङो बिदैया जाबायना लेखाफोराव अबावबा जुना दोनगोन ना लेखाफोराव जुना दोननानै जोङो ओंखारनाय लोगो लोगोनो जोङो गोरलै ओंखारजोबबाथाय जोङो जियाव दोनसिगोन जिखौ नैबे सान्द्रियाव बसिगोन ना बनानै ओमफ्राय जेनेबा बे बिदैजों ओंखारजोबनायजों जों ओरै जोबना दोनसिगोन खोबनानै दोनो आरोना जिजों खोबना रुवाथि बेखौ जाहैबाय गाबोनो गोबोन ओंखारनायाव जोङो बेखौ गाबोननि दिनाव जोङो नोंथांमोननि सिगाङाव जोङो माने देखायगोन आरोना बिसोरो खोथागोन जाहैबाय आरोना माबायदि फैगोन गाबोननि दिनाव जोङो जा रोंगौ बिथांमोना माने सानैबो देखायगोन जाहैबाय आरोना भिडिअनि गेजेरजों माबायदि एम्फौखौ फिसियो बानायो बिसोरो खोथागोन जाहैबाय आरोना दायो नोंथांमोननो माखासे खोथाबावबाय बिलाइ गैथाराव गाबोन जों जेनेबा देखायनाय जासिगोन दे नोंथांमोननि सिगाङाव जों गाबोन मोजाङै एम्फौखौ देखायजोबनो हासिगोन आरो मानोना आथिखालाव बांसिनानो एम्फौ लाया बांसिनानो रोंबाङा आरोना एम्फौखौ बोरै लायो बेखायनो बिसोरो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामगोन जाहैबाय आरोना माखासेखौ शेयार खालामबाय बोरै बानायो बोखारबाय आरोना जि खिनायखौ नै एम्फौ फिसिबा फिसाफोर आरो बिलाइ होनो मोनाबाथ' गाबनोसो ओंखारो रुबुनो ओरैबायदि गाबनो ओंखारगोन मोनगोन दिनै बे फिसानो आदारखौलाय होननानै जि गाबो जोङो बेखौ खाखांना होयो आरोना बेखौ बेखौ खाखांना दोनाबा थाम्फैया फैलायगोन ना नों ओरैजाय होमबाना खिखौ डाइरेक्ट हाजावनाय जाखाबाय आरोना गोलैबाबो इयावनो थाबाय एम्फौआ बेहाय आलाय सिलाय जाला आरो बाबु ना एम्फौआबो गोलैबाय बेवहायनो थासिगोन आरोना सिङावनो हायाव थांला आरो जेरावबो थांला बिदि आरो दोननाय जाबाय आरो ओमफ्राय ग्रोब बासिबाथाय माने गारहरनाय जाबाय आरो नै माखासे जाजोबनाय बिदि लान्थ' जाजोबखायो आरोना स्लिम बिलाइखौ देन्था गोजा स्र' थायो जोंना आबौआ माने ओरैजाय बोरै होनो होमबा गेदेरफ्रा गस्ला गांसे बायना होनो हाया नालाय एम्फौ फिसियाबा उफाय गैया फिसिनानै दा बे आबौनि फैसाजोंसो माने आबौआ गस्ला बायना गानगोन जायो माने आं गस्ला गाननो रोङा गस्ला बायनोनो माने बेहा फैसायानो गैया एम्फौ फिसिनानै दा एम्फौनि फैसाजोंसो बे गस्ला गानगोन जायो माने ओरैनो एम्फौआ फवासेयाव बेसेसो फानो बायदि एम्फौआ दामफोरा फवासेयाव सम लाना 100बो जायो सम लाना 150बो जायो 100-150 आरोना एम्फौनि दामा ओमफ्राय जेनेबा फिथोबनियालाय फिथोबा जाहैबाय केजिसेयाव गैयानो दे माबा खोब थाङोबा 800 सेरसेयाव खोब मोनोबा 1000 सेरसेयाव गोबां दामथ' आरो दामानो खिन्थु बिराद बुरजा गाखोयो आरोना सेरसेयाव आया बै बस्था मनसे जानाय बस्थासे जाखायो सेरसेया सेरसेया बा ओरैबायदि बुरजा गाखोयो आरोना जोंना आब'आ
एम्फौ बुहुद गोबाङैनो फिसिबाबो मा जानो बे बुहुद खेरफैनो माने बियो सेपस गाना जायो आं बुरिया सेपस जायो आरो दा ओरैबायदि बे आब'आ लुबैयाना आरो आयौ माबायदि लुबैयाखा माने अयथासारलै अयथासार फिसायानो साथामल' नङाबा फिसावा सानै फिसा सासे हाबा जाजोब्बाय फिसौफोरनि मेथा बायनानै बायनानै गाननो बावलायलाङो माने गस्ला गानबा आं गानना जावलायलायबाय थादो सानैजों माखौ होगोन नों सानना नायलाय गाननो जोमनाथ' अबस्था गैखाया माने ओरैबायदि ओरैबायदि माने माबा बियो सेपसटार माने फैसा सेबथायो सेबथा माने आं नांगौबा ओंखाम फैसा बाहायनो बायो माने गुफुर जार'र'खाय जंजोलखौ माने गावनि सेहेराखौ देखायनो थाखाय माने बारा गाननाय जोमनायखौ बारा साफा गाना माने गेदेरफोरा सानो आरोना ओइ बुरि नों बारा गाननाय जोमखौ साफा गाननाङालै बुरि बालाया रं नाम्बार जायखिया खारदोंबा नोंबो खारगोन बुरि गाननाङा होननानै बुङो नालाय गेदेरफोरा ओंखायनो गानना जाहैबाय माने आब'आ आतसा गानला